हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियावनो बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं होननानै। आंबो मोजाङैनो दङ। दिनैनि भिडिअआ जाबाय आङो मा ओंख्रि संगोन, नोंथांमोननो बेखौनो एसे शेयार खालामलांनोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। थुदो बिदिब्ला आं भिडिअखौ बिनिफ्रायनो जागायलांनोसै। आं सारायाव थाव आरि होनानै लाखाबाय। ओमफ्राय नैयो जाहैबाय फारौ बेदर। ओमफ्राय फारौआ फिसाथारमोन आरो, ओमफ्राय बेदरा एसेल'थार आरो जोंहा मानसिफोरानो बारा बुरजा नंखाया, एसेल'खा बेनो थोगोन। बेखौ आङो अनलाजों खेसारि दालिजों संगोन। नायलांबाय थादो नोंथांमोना। एबार आं दालियाव खारैखौ होग्रोनोसै, ओमफ्राय बिनि उनावहाय दै होनोसै, ओमफ्राय दालिखौ रुग्रोनोसै आरो। बे जाहैबाय अमानि आदार थास' ओमफ्राय माइरं एंखुर एसे होनानै आंनो रुदोंमोन दानि बावैसो। ओमफ्राय मोनबाय, ओमफ्राय दा गुसु जाथों होननानै आं बेखौ हायनानै दोननोसै, ओमफ्राय सुबाथाय हैसिगोन आरो। नै आंनाबो ओंख्रिया मोननायनि लामायावसै, जा बरिया गोदौखादों। माने दसे जब होनानै आं ओंख्रिखौ बोखांनोसै। गोथाव जागोन ना जाला आं मिथिया, बाराथ' आं गोथाव संनो रोंखाया। भिडिअ लानो थाखाय स्टेन्डबो गैया आंहा, ओमफ्राय हमना होग्राबो गैया, बेनि थाखायनो आं गाहायाव दोननानैसो भिडिअखौ लानांगौ बायथ' जाहैबाय। गाज्रि नुदोंबा निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन। नै दा जालायनोसै। आलु थाइनै लाबाय, दावदै लाबाय, सामब्राम गुफुर लाबाय, ओमफ्राय अनलाजों फारौ बेदर जानोसै। बाय बाय लोगोफोर।